खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु खृष्टनि अननाय गोजोननाय आरो आंनि खुलुमहरनायखौ बे समाव आं गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम माखासे बाइबेल सिरिफोर गोथार बाइबेलनिफ्राय दिनै आं लानानै फैबावलायबाय नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ शेयार खालामनो रायज्लायनो थाखाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मा मोनसे मोनदांनो सोलोंनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु खृष्टनि मुङै आं बेखौनो मिजिंथिहरदों। एस्पेसियेलि जोंनि खृष्टियान बिदा फंबाय बिमा बिफा सेंग्रा सिख्ला गासै नायगिरि साफ्रोमनिसिमबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों बे बिषयनि सायावनो बा बे टपिकनि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राजों लोगोसे आं बेखौनो दिनै शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय जे जोंनो मा रोखोम राजानि दिनै जोंनो गोनांथि दिनै बे बिषयनि सायावसो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै रायज्लायनो सानदों। बाथ्राया दिनै बेनो जाबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंहा दिनै राजा सायख'नानै लानांगौनि समा नै जाबायानो दिनै जोंनो माबादि राजानि गोनांथि आरो माबादि राजाया गोबाव रायजो खुंनो मोनो दिनै बेखौसो नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों माबादि राजाखौ गोनांथि दिनै जोंनो नांगौ आरो माबादि राजाया गोबाव दिनै रायजो खुंनो मोना बेनि सोमोन्दैसो नोंथांमोनजों गोथार बाइबेलनिफ्राय आङो फरायनानै गिबियावनो खोनासंहोग्रोनो सानबाय। आरो बेनि सिगां अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर एसे दिननि सिगां नोंथांमोननिसिम आं मोनसे दिनै भिडिअ लानानै फैदोंमोन। बेनो जाहैबाय जे जोंनि राजा जानांगौफोरनि थाखाय बिथांमोननि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामनो नांगौ। दा दिनै जोंनि खृष्टियान बिदा फंबाय बिमा बिफाफ्रा दिनै आर'ज खालामदोंना खालामाखै? जुदि खालामाखैब्ला बे भिडिअनि गेजेरजों गिबियावनो बेखौनो खावलायबाय जोंनि जागोन दैदेनगिरिफोरनि थाखाय जोंनि जागोन लिडारफोरनि थाखाय जोंनि जागोन राजाफोरनि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामनो नांगौ। मानोना बाइबेलाव लिरदों जेखौनो आंनि मुङाव बिगोन आं बेखौनो होगोन होननानै बुंदों। बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै दिनैबो जोङो जोंनि जागोन राजाफोरनि थाखाय इसोरनाव आर'ज खालामनानै जों लानि आरो बिनि जेन' इसोरा जोंनो जेखि दोलोनिफ्राय जाया मानो जेन' जोंनो मोजां राजाखौ जेन' जोंनो होयो मोजां लिडारखौ जेन' जोंनो होयो। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फैदो जोङो जोंनि जे टपिक जे बिषयखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदों बेखौ जोङो सोलोंस्लायनो जोङो थांनि। आं दहाय गिबियावनो नोंथांमोनजों खोन्थाखाबाय जे मा रोखोम दिनै जोंनो राजाखौ दिनै जोंनो नांगौ आरो मा रोखोम राजाया गोबाव रायजो खुंनो हायो मा रोखोम लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा गोबाव दिनै समसिमहालागै रायजोफोरखौ सालायनो हायो बेफोरनि सोमोन्दै जों दिनै रायज्लायगोन। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोथार बाइबेलनिफ्राय नोंथांमोननो आं गिबियावनो फरायनानै खोनासंहोग्रोनि। बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 29 बालाबनि 4 सिरि Proverbs chapter 29 verse 4 आं फरायगोन जिसुनि मुङै। बेयाव बेबायदि लिरदों जेब्ला राजाया हादरखौ न्यायजों सासन खालामो अब्ला जाथिया बोलोग्रा जायो आन्थाय राजाया थाखा फैसायावल' नांनानै थायोब्ला बेनि हादरा नस्थ' जायो। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों? जेब्ला राजाया हादरखौ न्याय सैथोजों सासन खालामो अब्ला जाथिया बोलोग्रा जायोनो। जोंनो बेबायदि राजाखौसो दिनै नांगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर माबायदि राजा? गावनि हादरखौ गावनि रायजोखौ न्याय सैथोजों खुंग्रा न्याय सैथोजों
धोरोमियाजों दैदेनग्रा दिनै बेबायदि राजासो दिनै दैदेनगिरि लिडार्स दिनै जोंनो नांगौ अब्लासो मा जागोन जोंनि हादरा बा जोंनि रायजोआ दिनै बोलोग्रा जागोन इसोरनि बोरा जोंनि रायजोआव थागोन नाथाय जे जोंनि राजा बे राजाया जुदि थाखा फैसायावल' नांनानै थायोब्ला बेनि हादर खुंनाया बा बेनि रायजो सासन खालामनाया मा जागोननो नस्थ' जायो होननानै बाइबेला मिथिहोदों थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोंनो बेबायदि राजाखौसो दिनै नांगौ जे राजाया रायजोखौ न्याय सैथो नंगौजों गुमदेननो हायो दैदेननो हायो दिनै जोंनो बेबायदि राजाखौसो नांगौ आरो बेबायदि राजायासो मा गोबाव दिनै रायजोबो सालायनो हागोन आरो खुंनो मोनगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै नोंथांमोना माबायदि राजाखौ दिनै सायख'नो नागिरदों दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौसो मिथिहोयो आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हाबावगोन आरोबाव बोसोन बिजाबनि 20 बालाबनि 28 सिरि Proverbs chapter 20 verse 28 आं फरायबावनि जिसुनि मुङै नोंथांमोना खोनासंबानो जाबाय अनसुला आरो धोरोमिया राजाया गोबाव रायजो खुंनो हायो सोरनो अनसुला आरो धोरोमिया राजाया गोबाव रायजो खुंनो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैबो बेनो अनसुला लिडारा अनसुला दैदेनगिरि लिडारा गोबाव दिनै रायजो खुंनो हायो बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जे राजाया धोरोमिया जे राजाया अनसुला दिनै जोंनो बेबायदि दैदेनगिरि लिडार्स फोरखौ दिनै जोंनो बेफोरबायदिखौसो दिनै नांगोन अब्लासो जों रायजो फिसाफ्रा मा जागोन बोलोग्रा जागोन ना नस्थ' जानाय नङा आरो बिथांमोननि बादि बिथांमोन दैदेनगिरिफोरनि रायजो सासन खालामनाया मा जागोन गोबाव दिनै लास्टिं जागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै बेनि फारसेबो दिनै जोंखौ फोरोङो आरोबाव बे समाव बाइबेलनिफ्रायनो फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 24 बालाबनि 29 बालाबनि 14 सिरि Proverbs chapter 29 verse 14 आव बेबायदि बुंबावदों सासे राजाया हावरियाफोरखौ जेरै नायनांगौ बेबायदि नायोब्ला गोबाव दिन सासन खालामनो मोनगोन होननानै बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव ना सासे राजाया सासे दैदेनगिरिया सासे लिडारा गोरिब बा हावरियाफोरखौ जेरैबायदि नायनांगौ बेबायदि नायोब्ला गोबाव दिन बिथांमोना लिडारैनो थाबाय थानो मोनगोन राजायैनो थाबाय थानो मोनगोन बा बिथांमोना मा गोबाव दिन सासन खुंनो मोनगोन ना सासन खालामनो मोनगोन जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बेखौनो मिथिहोयो थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे माखासे बा मोननै मोनथामसो बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों नोंथांमोनजों बेखौनो दिनै आङो शेयार खालामदों दिनै जोंनो माबादि राजाखौ दिनै नांगौ आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों खोब गाहाम थारैनो मिथिबाय बुजिबाय थ' बेनिखायनो फै जों इसोरनाव आर'ज खालामनानै माबादि राजाखौ दिनै जोङो सायख'नो नांगौ जों बेखौ सायख'नि आर'ज खालामनि इसोरनाव बिनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानोना जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव बेबायदि बुंदों जिसु ख्रिस्ट'आ दरावसौ खेवनानै होनाय जागोन बि नागिर मोनगोन बेबायदि दिनै बुंदों दा बेनिखायनो फै ना जोंनि स्वार्थखौ नायालाबा ना जोंनि स्वार्थनि थाखायल' जायालाबा जोंनि रायजो साफ्रोमनि मोजांनि थाखाय जेन' जायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेबायदि राजाखौ जों दिनै नागिरनि आरो इसोरनाव जों आर'ज खालामनानै जोङो लानो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर एस्पेसियेलि ना बोसोन बिजाब 29 बालाबनि 4 सिरिया जोंखौ बिराद मोजां दिनै फोरोंदों बे बाइबेल सिरिया आं नोंथांमोननो खनसे फरायनानै खोनासंहोबावनि जेब्ला राजाया हादरखौ न्यायजों सासन खालामो अब्ला जाथिया बोलोग्रा जायो आन्थाय राजाया थाखा फैसायावल' नांनानै थायोब्ला बेनि हादरा नस्थ' जायो होननानै बुंथारदों थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर
दिनै बेबायदि राजानिसो दिनै जोंनो गोनांथि जे राजाया न्याय सैथो धोरोमियाजों रायजो फिसाफोरखौ सासन खालामो खुङो दैदेनो बेबायदि राजाखौसो दिनै जोंनो नांगौ अब्ला मा जायोनो बेबायदि राजा सैथो न्याय धोरोमियायै दैदेनग्रा राजानि रायजो फिसाफ्रा मा जायो होनना बुंदों बाइबेलाव बोलोग्रा जायोनो आरो दिनै बोलोग्राल' जानाय नङा बोर गोनां दिनै जागोन आरो माब्लाबाबो बे रायजो फिसाफ्रा नस्थ' जाथारनाय नङा जों नस्थ' जाथारनाय नङा नाथाय जों जुदि राजाखौ ना थाखा फैसायावल' ना गोसो होग्रा राजाखौ जुदि जों सायख'योब्ला बिथांनि हादर खुंनाया मा जागोन नस्थ' जागोन बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो नस्थ' जायो होननानै जों बोलोग्रा जानाय नङा बेनिखायनो फैदो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे मुगाया आरो बे समा जोंनि थाखाय इनायनो इम्परटेन्ट इनायनो गोनांथार बियो दिनै मा इजि नङा बियो दिनै गोरलै नङा जों इसोरनाव कुटार जों दिनै बिनानै लाथारनो नांगोन ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्लासो इसोरा दिनै जोंनो होगोन माबायदि राजाखौ दिनै जोंनो नांगौ बेखौ दिनै जोंनो होगोन तो हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जों दिनै माबायदि राजाखौ नांगौ बेखौ गाहामथारै बुजिबाय मिथिबाय आरो इसोरनाव आरज खालामगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ बेयावनो दोनबाय हामबायसै आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय